लोगो माखौथो नायहायबाय थाखो हो नायहाबाखैथ' नायहरलाय लोगो सेंग्राया जा हेन्डसामखा फाग्लि आं आंखौ सिनायखायो है लोगो नाम्बारखौ होनो हागोन नामा बिनि दे लानो हागोन जुनु ओरै फैलाय मा जाखो राखाव फिसालाया बबेयाव थांबाय थायो लोगोफोरजों थांदों आरो फिसालाया न'आव जेबो रायलाया मा जाखो मालाय गाहा गावनि खामानियाव थांदों आरो माखौथो खोन्थालांबाय थानांगौ जाखो आंहाबो डिउटियाव थांनो सम जाबाय बिफा ओंखामखौनो जालांखादों ना नांथ'ला दे आब' हामथे मा जाखो नानि जोंना न'खरानो आलाय सिलाय जालांबाय आफा सोमला आरो आइ थयलि गैयिनिफ्रायनो हामा नानि बिदि बुंबाय थानो थैना थांनाय बिमा बिफानि नामखौ खारिबाय थानो हामानो आं नोंनि जुलिनि थाखायसो सानगासिनो दंमोन आब' नों बेफोरखौ मा सानदों नों जुलि जायै सिगां आं बोरै जुलि जानो नङा नङा नानि आं थासान्दियावनो नों जुलि जाग्रो मानोना आइ आफाबो गैया नालाय आंनिया उनाव जागोन दे आब' बिदिब्लालाय नों जि सानो बिदिनो जाथोंसै बिदि जिरायना थाबाय थाथ'नांला खामानिफोरा मावस्रांगोन दे आब' जागोन एसेबां गोबाव गोसोआनो थानो सुखुवाखै आंना ओरैनोबा आरे दैथुन आंथ' सफैबायना माखौथ' एसेबां जिंगासिदों जिरायदो बेयावनो दे जागोन दैथुन नोंथ' आंखौ दसे नुवाबानो बिखा गेजेराव सुहाबनाय बायदि खेंगेट मोनो नङासै होनबा औ फामे अब्ला आइजों रायलायनानै लांदोना आंखौ नोंसिनि न'आव लांनोथ' हायो आइयाथ' मानिगोन नाथाय आफायासो मानिनाय नङा उनाव माबा मोनसे जासिगोन दे ओइ माखौ सानहाबबाय थाखो जेबो सानाखै दे आं मब्लाबा लांसिगोन थौ थांनोसै होद मावनायखौनो मावबाय थायो नाब्रा बारा रागान जो होख्रेबारगोलां होद रांबो मोना नोंगौथ' आरो लोगो दारमासनि मावनोसो बालायलांबाय आं मावाबाबो मोनजाखायोलै आहा है दाखालिबावैनो फैसा होनो गोनांखौबो होआसै मावनोसो बाबाय आं नोंगौथ' लोगोफोर नों बुंनाया सैथोमार बाराबा थिखादार दामगारगोनलां मा थिखादार बेलाय रागा जोंब्ला बर'खौसो देख्लाजोबगोन आं नै आया माथो लेबारफोरा खामानिखौनो मावाखै खामानि मावदोंना लेक्सार मारि फैदों ओइ नोंसोर खामानि मावदोंना लेक्सार मारि फैदों ओइ थिखादार बाबु खामानि मावाखैबा अबाव लेक्सार मारिबाय थानाय नुदों नोंलाय जोङो हले खामानि मावलालै दाखालिनि रांखौबो होआसै नोङो होथारनांगोनलै दिनै थिखादार बाबु राङा होथारनांगोनलै दिनै नङाबा दिगदार जागोन मोनगोनलै मोनगोन नोंसोर एसे थैजो हम खामानिफोरखौ एसे मोजां माव मोनगोनजों खोथा नाङा खिन्थु नों दिनैनो थारनांगोन खिन्थु थुद आंना आखाइसो मोनथारबाय मोनगोनब्रा बाबुमोन एसे थैजो हम सोर फन हरलायखोब्रा हेलौ हेलौ सोर नोङो आं गावरां बुंदों आं नोंनाव बिनाय 2 लाख टेक्सखौ माब्ला होगोन हा मानि 2 लाख जुदि होनो हायाब्ला बेनि फिनाया नोंसोर सोर आंनाव दाबि खालामनो थोद सलाफोर ओइ एसे नोजोर हो राखेब मा जादों नोंहा मानि थाखाय एथबां टेनसन फामे आं टेनसन खालामाखै एसे खामानि दं नोङो दिनै थिखादार जानानै खाथि खालायाव थिखा लानानै गावनि जिउखौ जोथोनै ला लामा गफायाव माबाफोर जायोबा नों माखौ जिंगासिबाय थादो आं दंना थां ओंखामा खुरैदो
दे जागोन दे राखेब। हेलौ आं डिउटियाव थांनो ओंखारदों र'। आफा हा आफा आंनो एसे रां नांगौमोन। रांखौ बिबानो मोनो नामा? दंफांनि बिलाइ बायदि सानदों? न'खरावबो मोजां रायलाया। नोंनि आखला बांद्रायबाय। रां बिनो एसेबां गोरा आफा। बहाथो हरनानो नांला दे आंनो। मोजां मोनलायनायाथ' जों सानैजों थार गोसोजोंनो मोजां मोनलायबायमोन। नाथाय मा नाथाय? जों सानैनि मोजां मोनलायनायाव मानि बेरेखा? दैथुन, आंनि गोसोआव माबा मोनसे गिखांनाय फैदों। जों सानैनि सुजुनाय सिमाङा मिजिंल' जानानै थाङोबा आं सहायनो हानाय नङा। जों सानैनि मोजां मोनलायनायाव सारअन्थाइ बारहुंखा फैया मानो रावबो जेबो खालामा। आं जाबाय बिमा बिफा गैजायै गोरिब न'खरनि फिसा। नोंसिनि न'खराव आंखौ गनायगोन जानो? धोनि गोरिबजों जेबो फाराग गैया। आइ आफाया जाहोना आंसो जाहोगोन। थौदो फामे, सानाबो हाबनोसै, न'आव थांनोसै। थौदो बिदिब्ला। दैथुननि आखला बिदिसो सिख्लाजों लाइन मारिबाय थादों। र' बिनि बिफानो फन हरनां। हेलौ राखाव, आं गौरव पार्टी बुंदों। नोंसालाया खयलापुरिनि फिसाजोजों लाइन मारिगासिनो दं। बे फिसालाया बाथ्राखौनो मानिया जाथारबाय। हामाखौ बखिबाय थादों नोंलाय बिफा? नों सिरि सिरि था, नों जेबो बुजियाखै। सेंग्रा मानसि हामाखौ सुलुग लाबाय थादों नोंलाय? बेथ' सिख्ला नङाना। नों बिमा जानानै नोंहा दायथ' गैया। आं थासान्दियाव आंनि खर' बारदों। मा खर' बारनो? मोजां बुंबा गाज्रिसो जायो। बे फिसालाया खयला बुरिनि फिसाजोखौ गोसो थोयो। नों मिथिगौ ना मिथिया? नोंहा मा अरजाबाय थायो? जायखौ लाबोयो लाबोथों। नोंजों आंहा रायलायनो सम गैया। फामे आं डिउटि थांनो ओंखारबाय। माबाहाय राखेब, अनलाजों अमा बेदरजों जोबोद जानो लुगैदों। दे बिमा, दे लाबोगोन दे। थाब लाबो। आदा अमा बेदर सेस हरलाय। जागोन दे। ओइ थिखादार बाबु! र' बाबुमोन, लामा सामा मानो बिदि खालामो? खोनासं थिखादार बाबु, नोंनि रां होनायनि डेटआ बारबाय। दा नोङो सोरगोआव थांनो रेडि जादो। दानस'खादोलै बिखो। माखौथो मोखां नायबाय थाखो? गोरना हास्रोदो। ओइ सार, गोदोना हास्रोदनाय सिगां अमा बेदरखौ लाग्रोदोलै सावना जानो। होद मोसौ, एक्शन सीन में कहां से? कॉमेडी डायलॉग तो पक पड़ा है। चुप! नङालै सार, थैयोब्लाथ' बिनि खाजिखौसो जानाय जागोन ना, बेखायनो बुंदोंना आं सार। नोंगोलै सार। नोंखौथ' खारजोखौसो जानाय जागोन। आंखौ जेबो दा खालाम। जेबो दा खालामसो बुंदों नोङो। आंनि 2 लाख टेक्सखौबो होनो हायासै आरो आंनि सेलाफोरनिबो साला खामानि मावनायनि रांखौ होआखै नोङो। नोंहा दा जेबो चान्स गैला। होसो सालाखौ। होसोथार बेखौ। होसोना देथारनांगोलै बिखो। हा? माथो अमा बेदर थफ्लाय थालांबायलै। है सालाफ्रा होसोना होसोबो जाथोलै। आंहा अमा बेदर मोनखाबाय, सावनो जाहैनांगौ। जाथारबायलै आंना, खेवनि र'। साला स्वादा मानसि होसोनाया अमा बेदरनो राबनथारलै। होद र' नोंबो मोनजागोनब्रा अमा बेदरखौ। मा मोनजागोन बिलाय? है थौलाय। है नोंजों मा जाबावगोनब्रा? है जेबो दा खालाम आंखौ, जेबो दा खालाम। आंनि बिसि फिसाखौ सोर नायगोन? थिखादार बाबु, नोङो जुदि आलो गोजोनै बिसि फिसायजों जुदि संसार जानो गोसो दंमोनब्ला आं बिनो टेक्सखौ मानो होआखैमोन? नोंहा दिनै बे मुलुगाव माइरं गैला, गुन्दै गैला नोंहा बेयाव। थांदो नों सोरगोआव बेथा।
थिखि दानखाबाय आङो हेट ओ बाजे खरबार लायसो ना खरबार लाया मा जाखो मानो एथ' हां थोनो थोनो दादा गावर पार्टी हत्या करছি তাকে কোবাইছি মই ঘৰত मा বৌ জীবন কান্দিব নালাগে এইটো কপাল লিখন ओइ खोनासं न'आव हाबैनि सिगां थिखादार बाबुआथ' गैखाला बेनिफ्राय फैसा मोनासै बेखौ सोरगोआव फाथायबाय बेनि हिनजावाबो जुदि जोंनो होनो हायाब्ला बेखौबो दिनै जोङो सोरगोआव फाथायगोन थौ ओइ न'खराव मानसि दं ना नोंसोर सोर एथ' फुङाव जों सोर बेखौ नों उनाव लासैनो मिथिगोन नोंनि हौवायाथ' जोंनो अनसुंथाइखौ होनो हायासै आरो नोंबो जुदि जों बिनाय अनसुंथाइखौ होनो हायाब्ला नोंखौबो जोङो सोरगोआव फाथायगोन हा नोंसोर आंनि हौवाखौबो बुथारबाय नोंसोर आंनाव रांसो बिफैदों बे माब्लाबाबो जानो हाया ओइ खोनासं हगारदोलै बेखौ Hey! Hey! Ponte salah marmal saya teh? Hah? Oh dia polis kes jemput sabi. Mau bundung libio? Lagu biku. Hampir, no singniफ्राय ओंखारबोलाय ए माथो आदैसोलाय मामोन आदै आदै माने इ रुमखौ खालि खालामदो मानो मा जाखो आदै मानि थाखाय खालि खालामनो होखो नोङो नोंसोरो 6 दान जालांबाय दिनैसिम भाराखौबो होआखै दिनै नों ओंखारलांदो थांदो जोंखौ गोरोब होननानै लुबैनानै होखादों नामा होगोन ना 6 दान जाखो मा जाखो साननैसोनि उनाव थांनो होमबानो एसेबां हाखु दाखु हायो नामा साननैसोखौ नेथ'ना आं बेफोरखौ जेबो मिथिया रुमा खालि खालाम हेलौ सार आं नोंथांनो 10 लाख रां हरबाय खामानिखौल' मावदो ओइ माइब्रा आं मैया फैसा लायनो होनायाब्रो माथो दासिमबो होफैयाखै बावदों सार न रांनि बेगा बेखौ आनर नाथाय अमा बेदर राबन नालाय बेखौ मोनसे खामानि थिनहरदोंमोन दासिमबो सफैया माथो रांखौबा 50-50 लायो साला सुवादा फैथों र' बेखौ नों फिसालाखौल' मोजाङै नोजोर हो जागोन दे आं लण्डनाव थांनोसै फ्लाइटनि टिकेटआबो जाखाबाय थाब फैनो नाजा जों बिमा फिसाल' जायो न'खराव खामानिनि थाखायसो थांगोन थाब फै होनब्ला हानाय नङाना बेगखौ लाबोदो बिमा जागोन दे बिफा खा बेखौ
गुदियाव नों बायदि बोरमा फाथिनि मे मे गाबनायजों रावबो खोनाया नोंखौ दिनै जोङो सोरगोआव फाथायनो लाबोदों बेयाव मा बुंदों नोंसोर पापिफोर पाप नांगोन नोंसोरो हगार आं नोंसिनि मा दाय मावदों हगारनोसो बुंदों नोङो हगारनोसो बुंदों नों दैथुनखौ बावनो हागोन हाया बेखौ होनना बुं दैथुना नोंसोरनि मा दाय मावदों आं दैथुनखौ मोजां मोनो जोंनि मोजां मोनलायनायाव नोंसोर मानि हेंथा मा दैथुन बिलाइ लाब साब सिम्पान्जि गैया इयाव सर गोजौ फाथायनो ना बेखौ गाबबाय थानो मा नायबाय थाखो सार बेखौ टिकेट दाननानै हगारहरदों जागायावथ' सार न साला हगारनो नोंखौ फामेखौ फन खालामबा माथो नट रिचेबोल खोन्थायो मा जाखो बेयो ना माबा मोनसे जाबाय सानथामानो जाबाय दिनैसिमावलागै जेबो खबरानो गैया आं खबरखौनो लायनांसिगोन फिसा नों माखौ सिन्था खालामबाय थादों मानो रानथाब फानथाब थाबाय थादों जाया लोङालाय थुदो ओंखाम जानो थांसै आयै आं उखैनाय मोनाखै थुदो फिसा ओंखाम खुरना हैनोसै आङो आं बुंदोंना आयै जाथ' होननानै नोमफा फैनाय मोनबा आरो रागासो जोंबावगौमोन बे फिसाजों मा जाबावगोन फामे सना नोंखौ सोर बिदि खालामा नों न'आव आं थांना थानानै नङा मेगना बेखेव सना मेगना बेखेव फामे हेलौ बर' सार दाख्लै खामानि फाथायहरनायाथ' साक्सेस जाबाय आरो सिख्लाखौ जिउ खोमानो होननाया जागोन जायाखै बिदिब्लाथ' मोजां खोथा आं थांगासिनो दङ नाथाय राङा खावसे दै है आंखौ मानो हमदों नोंलाय रांनि आंखाल जादोंबा आंजों फै रांनि गलाम जायाखै आं सैथो बाथ्राखौ बुं सोर सिख्लाखौ बुथारा आंहा रायलायनो सम गैया सिख्ला बुथारै मानो नांगौ नोंलाय बुंगोन ना बुङा नङाबा बाथ्राया बोरैबा जागोन बुं र' बुंगासिनो दं आं बुथाराखै दावराव सालासो बुथारदों मा नोंसोर आंनि मोजां मोननायखौ बुथारदों दासो मोनदोंबाय था थैना था नों बेयावनो ओइ खोनासं दैथुन होननाया बै सेंग्रायानो जानांगौ बिदिब्ला थौदो बेखौबो हख्लायनांगौ ओइ र' ओइ गावखौनो हिर' सानखो ना माखो नोङो थाथ'नो होननायाव थाथ'वाखै गावखौनो लेभेल बायसा सानना लादो नामा नों गोसो जायोबा गावफ्रुजोबगोन नोंखो ओइ सैमोन फिसा खोनायाखै मा नों थाथ'नो थिननायखौ थाथ'वाखैना ओइ सोलेंसुरो आं गावराव आंनि मुङा बे मुलुगाव बे ओनसोलाव फेमास आरो आङो सोरगोआव फाथायग्रा सासे जमदुत अब्ला नोंसोरनो आंनि मोजां मोननाय फामिखौ बुथारग्राया आरो नोंसोर गामियाव रां लुथिनानै मानसि बुथारग्राया नोंसोरनो सोरखौ आं दिनै साफा फोजोबस्रांगोन ओइ खिब्रमा साइस मा बुंदों नोङो सोरखौ फाथायनो जोंखौ नोंखौसो जों फाथायगोन ओइ लागाय
आंखौ सोरगोआव फाथायनो नोङो दाबोरै मोनखो गाव रावखौ सिनाय मोनाखै नोङो नोंनि फामिखौथ' सोरगोआव फाथायबाय दा नोंखौबो सोरगोआव फाथायगोन नों जोंखौ फैसा जाग्रासो बुंदों बे जोंनि बिजनेस जोंनि लाइफ आरो नों नैबे गाव रावजोंसो एगेन्स्ट लादों खोनासं सैमा नोंनिबो टिकेट दाननोसै आं मानसि बुथारनाय आरो रां लुथिनाय बे जायगायाव बे ओनसोलाव गावरावा फेमास आरो आं सासे सोरगोआव फाथायहरग्रा जमदुत फैया माथो सांग्रेमा जाव जावसो जाजोब्बाय आइदै फै साला बेथा साका डाबल एंडार्स माथो उन्दुजोब्बायलै जानाय नुलालै आयौ होद गाराव नोंखौबो नागार आङो फामिखौ मा दायनि थाखाय बुथारा हगार आंखौ हगारग्रो मानो हगारनो बुं फामिखौ मानो बुथारा नोंनि नोमफायासो जोंखौ 10 लाख होनानै बुथारनो थिननायावसो जों बुथारदों आंखौ जेबो दाखालामसैलै रायजोफोर आं गावरावा सोरगोआव थांनायनि सिगां मोनसे खोथा खोन्थालांसै जाय मानसिनि जिउजों गेलेयो बे सानसे बेबायदिनो बे मुलुगनिफ्राय जोबस्रांलाङो